So hello lwgwpwr, good evening to you all lwgwpwr. So नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैबावलायबाय लwgwpwr. बेनो जादों माने जोंनि बर'नि आरोना बेयो माने जोंनि बर'नि जोबोद इम्पोर्टेन्ट आरो दुखु गोनां नैबेखौ सावरायगोन आरोना दिनै। नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जे सावगारियाव सोर दङ बिथां जोंनिनो सार NLFB नि सार आरोना जे कमान्डार बिथाङा सासे हेड NLFB नि तो बिथांखौ दिनै माने बिथां M-Bata बिथांनि मुङा M-Bata तो बे M-Bata को दिनै माने दिनै एरेस्ट खालामनाय जाबाय आरोना मानो सोर FIR खौ तो खोथा दं आरोना बेयाव बहुत साननांगौ दङ बाथ्रा मानो होननानै बुङोबा लोगोफोर आजिखालि जोंनि बर'खौ बहुत बेफोरबायदिनो खैफोदाव खोलैनो नाजागासिनो दङ असमियाफोरा तो बेफोरबायदिनो मोनसे सिगांनि केसफोरखौ बुरखां माने जेलाव लांलाबायगासिनो आरोना एक्स NDP फोरखौ तो बेफोरखौ साननानै नायोबा जोंनि बर' हारिया बहुत साननांगौ दङ लोगोफोर दुखुनांथाव आरोना बेफोरबायदिखौ साननानै नायोबा मानो होननानै बुङोबा दिनै सासे गाबोन सासे बेफोरबायदि लांबाय थायोबा एक्स NDP फोरखौ बिसोरो सानसे समाव जोंखौ माने नाख्रेबसिगोन आरोना बे एक्स NDP फोरखौ गिनानैहाय बिसोरो माने दायो साफा जेलाव सोगासिनो दं आरोना आंनि बायदिबा तो बे आंनि साननाय आरोना साइकोलॉजी साननाय आंनि तो मानो होननानै बुङोबा लोगोफोर जोङो बहुत नुबोबाय सिगांनिफ्रायनो जे सिगांनि केसफोरखौ बुरखां बेफोरबायदिनो लाङो आरोना थिग बेबायदिनो माने जोंनिनो सार M-Bata NLFB नि जे हेड कमान्डार बिथांखौबो दायो माने बेफोरबायदि लांबाय आरोना बेफोरबायदि सन्देह खालामनानै जे बै गोदान आफादफोरजों लेनदेन दं होननानै माने बिथांखौ दिनै केस रेजिस्टार खालामबाय आरोना FIR होबाय तो बेखौ साननोबा लोगोफोर मा होनबावनो ना दुखु जायो आरोना जोंनि बर' हारिनि थाखाय दुखु जायो मानो होननानै बुङोबा आंनावबो बर'नि थै दङ नोंसिनावबो बर'नि थै दं नंगौना नङा तो दुखुनांथाव बाथ्रा आरोना बेयो आरो साननो गोनां जोंनि बर'आ दिनैसिमबो माने गावजों गाव नांला नांलि एना एनि आरोना दानलाय सुलाय गावजों गाव बुसारलायनाय गावजों गाव सिथारखुमालायनाय नैबेफोरबायदि बहुत जागासिनो आरो जाबायबो थायो जोंनि बर'आव तो नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना साननानै नाय आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आ मा लाइनजों थांगासिनो दं मा लाइनाव खारगासिनो दं जोंनि बर' हारिनि जे दिमागफोरा माबायदि सोलिगासिनो दङ नैबेफोरखौ सानना नाय आरोना नोंथांनि दिमागजों तो सानना नायोबा बहुत खैफोदाव गोलैगासिनो दं जोंनि बर' हारिया मानो होननानै बुङोबा दायो नाय पावारा सिगांनि बायदि गैलिया माने दायो बहुत ल' जालांबाय आरोना जोंनि बर' हारिनि पावारा दा आं बेखायनो माने नोंथांमोनखौ जे बुंहरनो सानो जे नोंथांमोनाबो माने मोजाङै मोजां जोंनि बर' हारिखौ डेभेलप खालामनो हायोबा माने नोंथांमोना साननानै एसे माबायोबा साननानै नायोबा नोंथांमोना माबालांनो हागोन आरोना जौगालांनो हागोन जोंनि बर' हारिनि गेदेर गोलावफोरखौ बुंदों जाहैबाय आङो जे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा स' नोंथांमोना एसे साननानै नायदो आरोना जोंनि बर' हारिखौ तो बेनो दिनैनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम बेफोरबायदिनो मटिभेसन भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय तो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर बाय बाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव